खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मुसाहारि फिन आरोबाव बिटिआर सरकारा आस्राबारि गरसिंफारा गामियाव लुफुंनानै होदों दालां आस्राबारि गरसिंफारा गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय एम रनजित बसुमतारिया दालां लुफुंनायखौ बेखेवनानै होबाय। नंगौ चिरां जिल्लानि 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय आस्राबारि गरसिंफारा गामिनि गोबाव समनिफ्रायनो हान्थामेला खालामग्रा लामाखौ रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय बिटिआर सरकारनि दालां लुफुंजानायखौ मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बेखेवनानै होबाय। गरसिंफारा गामिनि रायजो राजाफोरा गोबाव समनिफ्रायनो फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनाय, हान्थामेला खालामनाय, देहा फाहामसालियाव थांनाय बायदिफोराव गोबां जेंनाजों भुगिनांनो गोनां जायोमोन। बिथांमोननि जेंनाखौ सिगांनि सरकारा नायसनाखैमोन, नाथाय आथिखालनि सरकारनि नाजानायाव गरसिंफारा गामिनि रायजो राजाफोरा दालांखौ मोनफुंनो हाबाय। बे दालांखौ मोननो हानानै गरसिंफारा गामिनि रायजो राजाफोरा बिटिआर सरकारखौ गोजोननाय मोननाय फोरमायदों। लोगोसे दानि सरकारनि गेजेरजों गोबां मावथांखिफोर मोननो हानानै मदद होबोनायखौबो गोजोननाय फोरमायदों। 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव मानाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारनि जेसेबां मानि खामानि मावनाय बेनिनो मोनब्रैखौ जोङो दिनै खिथा हादों, बेखेवदों। लामा, न', लेट्रिन आरो मन्दिर बेफोरबायदि माखासे खामानिफोरनि हाबाफारिखौ जों दिनै मावबाय। बावैसोनो जोंहा गोबां अपेनिं खालामनो गोनां दंबावो, दरजा खेवनो गोनां दंबावो। बेफोर खामानिखौ जों लाजोबबाय थागोन। गतिके जोंनि समस्तियाव 14 नं चिरांदुवाराव दिनैसिम बुंनो थाङोब्ला अजस्र खामानि जाबाय। बे थांनाय 4 बोसोरावहाय गोबां खामानि जानो गोनां दंबावो, जालांबाय थागोन बेखौनो आसा खालामदों। আমার এইটো গৰচিংপাৰা গাঁওখনত আমাৰ বহুত অসুবিধা হৈ আছিলে। আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক স্কুল পঢ়িব যোৱা অহা যোৱাটো বহুত অসুবিধা হৈছে। এটা বহুত দিনৰ পৰা আমি আগৰ চৰকাৰৰ পৰা আমি দাবী কৰি দি আহি আছিলো, কিন্তু দিব পৰা নাছিলে। কিন্তু এইটো আমাৰ PM আমাৰ এইটো চৰকাৰে প্ৰমোদ বড়ো অহাৰ পিছতে আমি এইটো ফেৰেঙা ছাৰে আমাক এইটো কমপ্লিট পুৰা কৰি দিছে। এইটো কাৰণে আমি বহুত বহুত ধন্যবাদ তাক দি আছো। আৰু কিছুমান ল'ৰা ছোৱালী এনে দুখীয়া ঘৰৰ এনে ৰেচন কাৰ্ডবিলাক পোৱা নাছিলে, এইটোবিলাকো সম্পূৰ্ণ হৈ আছে এতিয়া বৰ্তমান। আৰু এনে অৰুণোদয়বিলাকতো হৈয়ে আছে, আগতে হোৱা নাছিলে। এতিয়া এইটো চৰকাৰৰ পৰাই অৰুণোদয়বিলাক চবে পোৱা পাইছো। আৰু এইটো কাৰণে আমি আমাৰ ফালৰ পৰা ধন্যবাদ। আমি আজি আমাৰ PM ছাৰ ৰঞ্জিত বসুমতাৰীয়ে বহুত দিন ধৰি আমি যোজা কৰি আহিছিলোঁ। মানে ইমান দিন দিম কোৱাতে পৰা নাছিলে, আৰু বিভিন্ন সময়ত সময় নপোৱাৰ হিচাপতো কৰিব পৰা নাছিল। এতিয়া 4 বছৰ মূৰত পাৰ হোৱাৰ পিছত কৈছে হৈ যাব, ইমান চিন্তা কৰিব নালাগে। এই বিষয়ে বহুতবাৰ অনুৰোধ কৰিছিলোঁ, দিম কৈছিল, কিন্তু এইবাৰ মোকলাই দিলে। আমাৰ বহুত ভাল হৈছে। আৰু এই ৰাস্তাখন বহুত বেয়া আছিল। ল'ৰা ছোৱালীবিলাকে স্কুল অহা যোৱা আৰু গাঁৱলীয়াসকলো অহা যোৱা এটা বহুত অসুবিধা আছিল, এতিয়া সুবিধা হৈছে। অসুবিধা মানে বেছিকৈ স্কুল যোৱাটো বেছি অসুবিধা, আৰু কিবা বজাৰ হয়তো কিবা কিবি বিক্ৰী কৰিবলৈ লৈ যোৱাটো বহুত অসুবিধা হৈছিল। মানে পানী এক কোমৰমানকে দ আছিল, ইয়াত পাৰ কৰিবৰ কাৰণে বহুত দিগদাৰ হৈছিল। এইটো ৰনিখাটাৰ পৰা একদম কেলাহতীলৈকে চিধা এই মথাউৰিটো চাইড হৈ যাব, মথাউৰিটো পাই। PM ছাৰক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিম যে কেতিয়াবা কোনখন এৰিয়াত অলপ বেকৱাৰ্ড এৰিয়া আছে, যাতে এইবিলাকক অলপ চাই চিতি অলপ ৰেপেৰিং কৰি দিয়ে। এই আমিনপাৰা চাইডতো কালভাৰ্ট হোৱা নাই, 2টা এৰিয়া আছে, 3টা এই মাজতো আছে, আৰু এইখিনি অলপ আছে, এইটো যাতে কৰি দিয়ে। मोनसे गोजोनथाव खौरां,
क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बीएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बीएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।